खुलुमबाय लोगोफोर, जों दिनैहाय सेरिस टेस्टिं बर्ड बानायनायखौ सोलोंगोन। जोङो सेरिस टेस्टिं बर्डनि गेजेरजोंहाय फांखानि कयल वाइन्डिंखौ जोङो चेक खालामनो हायो। कयला गाज्रि जाखोना माखो जों चेक खालामनो हायो। मटरफोरखौ जों चेक खालामनो हायो। नोंनि वायरिंफोरा जादोंना जायाखै, जों बेखौ चेक खालामनो हायो, मिथिबायना लोगोफोर? जों दा दिनैहाय बे सेरिस टेस्टिं बर्ड बानायनायखौनो सोलोंगोन, माबोरै बानायो। दा नै आं सिगाङाव बर्डखौहाय बानायना लाखाबाय। बर्डखौहाय आङो दाननानै लाखाबाय आरोना, ओमफ्राय मारिनानै लाजोबखाबाय आं बर्डखौहाय। सुइस, सकेट, नै हल्दार मोनसे, नैबे भल्ट मिटार, नाथाय बे गाज्रि जाबाय, मिथिबायना लोगोफोर? बे गाज्रि जाबाय, खामबाय बियो। दा नै सकेटआ आंना मोनथाम दङ, सुइस मोनथाम दङ। दा जों बेखौ माबोरै कानेक्ट खालामगोन होननानै बुंबा लोगोफोर, नै आङो सिगाङावहाय नैबेखौ नोजोर हो। नैबेयावहाय सुइसना मोननै टारमिनेल थायोना, मोनसे मोननै। दा जों गाहायनि सुइसनि जेनाखि टारमिनेल दं, जों बेखौ सर्ट खालामजोबनांगौ, मिथिबायना लोगोफोर? नैबे नुदोंना, गाहायनि जेनाखि सुइसनि टारमिनेल, जों बेखौ सर्ट खालामनांगौ। नैबे नै गाहायनि बिजों बिजों सर्ट खालामबाय, ओमफ्राय बेनिफ्राय लांनानै नैबे सुइस मोनसेयावबो सर्ट खालामबाय। बेखौहाय गोसोआव ला लोगोफोर, जोङो गाहायनि सुइसनि टारमिनेलखौ जोङो सर्ट खालामनांगौ। बेखौ माने जों लुप खालामनांगौ। दा जोङो कानेक्सनखौ बोरै खालामगोन? दा बेनि सुइसखौ जों बोरै खालामगोन लोगोफोर? दा बेनि सुइसखौ बोरै खालामगोन होननानै बुंबा लोगोफोर, जोङो नैबावबो नायनो हायो। नै नैबाव मा दं? एल लिरनाय थायो। नै बाव एल लिरनाय दं, नैबाव एन लिरनाय दं। आरो नङाबा नों नायबानो जाबाय, नैबेयो आगदाजों थानांगौ, मिथिबायना लोगोफोर? फेसआ ओरैहाय जोंना नै जों आगदा जायोना, बेलाय नै बेजों आगदा होमबा ओरैहाय नायबा जोंना आखि जागोन। दा जोङो सुइसखौ बिजों लागायनांगौ, मिथिबायना? दा जों सुइसखौ लागायनोबा जोङो सकेटआव लागायबाय। दा सकेटआव होबाय जोङो, सकेटनि लाइनावहाय, माने राइट साइडनि टारमिनेलावहाय जोङो सोबाय। ओमफ्राय बेखौहाय सुइसआवहाय मायाव सोनांगौ होनबा, बे सुइसनि गोजौनि जेनाखि टारमिनेल दंबावना मोनसे, मोनसेखौथ' जोङो लुप बानायबाय। दा गोजौनियावहाय जोङो बेखौ सोनानै होनांगौ, मिथिबायना लोगोफोर? दा नै गोजौनि सुइसनि गोजौनि टारमिनेलनिफ्राय जोङो जेनाखि सकेटनि जोङो राइट साइडनियावहाय जों मारिना होबाय। नै राइट साइडनि टारमिनेलाव जोङो मारिनानै होबाय। दानिया बे मोनसेनाबो बिदिनो जोङो सुइसआवहाय लाबाय मोनसेखौ, सुइसनि गोजौनिफ्राय सुइसनि गोजौआव लानानैहाय बेखौ होनोसै। जोङो सुइसनि गोजौआव लाबायना, सुइसनि गोजौआव लानानै दाना बेयावबो नै बेयाव एल लिरनाय दं, बेयाव एन दङ। बे जों जेराव एल दङ, जों बेवहाय होना होदो बेखौ। नै नुबायना लोगोफोर? बुजिदोंना माबायदि जादों बेयो? नैबे जाहैबाय सकेटनि सुइस। नै बेयो बे सकेटनि सुइस। होमबा जोङो बेखौहाय एलावबो होदों, बेखौबो एलाव होदों। जों एनावहाय नै एनखौहाय जों लांदां गालांदों, बे माने निउट्रेल नालाय बेयो। दानिया जोङो नैबेनि सुइसखौ होनोसै ना लोगोफोर। सिरिसनि सुइसखौबो जों होनो थाखाय मा खालामनांगौ? जोंना जोङो सिगां सुइसआव होग्रोबाय। नै सुइसनि गोजौनि टारमिनेलावहाय जों मारिबाय। सुइसनि गोजौनि टारमिनेलावहाय जोङो मारिना लानोसै। जोङो सुइसनि गोजौनि टारमिनेलाव होबाय आरो बेखौबो जोङो जेनाखि लाइन एल दंखायो, नै बे एलावहाय होगोन जोङो। लाइन मानि फेस, मिथिबायना लोगोफोर? जेनाखि फेस कारेन्ट जोंना अबेजोंहाय टेस्टारा जोङो बेखौहाय जोङो लाइन होनना बुङो। मेन लाइन मानि बेयो होना होबाय। नै दानिया जोंना मा जाहैबाय? नैबे जाहैबाय हल्दारनि, बे नै नैबे हल्दारनि मोननै टारमिनेल, मोनसे फेस, मोनसे निउट्रेल। दा जों बेखौ बोरै लागायगोन होननानै बुंबा लोगोफोर, दा दसे उनाव खोन्थागोन आङो। दा नै बेवहाय जोंना मा नांबावगौ? निउट्रेल नांबावगौ ना लोगोफोर? दा बेवहाय जोंना निउट्रेल नांबावगौ। निउट्रेलखौ जों बोरै कानेक्ट खालामगोन होननानै बुंबा लोगोफोर, नै नायहरदो, बे निउट्रेल, नैबे निउट्रेल, बे निउट्रेल ना। होमबा नैबेजोंहाय बेनि निउट्रेलजों, नैबे निउट्रेलजोंहाय आङो नै बेनि निउट्रेलजों कानेक्ट खालामबाय। ओमफ्राय दानिया नैबे जाहैबाय हल्दारनि निउट्रेल बेयो। जों दाना बे हल्दारनि निउट्रेलखौ बहा लागायगोन? हल्दारनि निउट्रेलखौ जोङो नैबावबो लागायनो हागोन, बावबो लागायनो हागोन। जिखुनु मोनसे जोङो निउट्रेलावसो मोननांगौ नालाय जोङो। होमबा जोङो नैबे सकेटनि जों नैबेजोंहाय कानेक्ट खालामना होनोसै। नै जोङो निउट्रेलनि नैबेजों कानेक्ट खालामना होबाय। नै लोगोफोर। जोङो बेजों कानेक्ट खालामना होबाय। नैबे मोनसेखौ जोङो बे सकेट मोनसेयाव थांबाय ना बे, होमब्ला नैबे जाबाय। आरो दाना जोंनो लाइटआ जोंनो थाखाय जोंनो फेस नांगौ ना। दाना जोंना नैबेथ' सिरिस ना, होमबा जोंना नैबेहाय निउट्रेल हाबनाय नङा, जोंना बेवहायबो फेसआनो हाबगोन, मिथिना लोगोफोर? जोंनि जेनाखि बाल्बनिफ्राय फैनाय फेस, बाल्बाव थांगोन जेजोंहाय बाल्बाव थांगोन फेसआ बेयो जाहैबाय नैबेखौ जोङो नैबे मोनसे टारमिनेलावहाय होना होनांगौ सकेटनियावहाय। नैबेलाय नै आखिनिजायनि जों टारमिनेलावहाय होना होबाय नै। होमबा दानिया जेब्ला जों बेखौ सर्ट खालामगोन ना, बिसोर मोननै सर्ट खालामबासो, होमबा बियो ओरैहाय थांनानै होमबा बेयावसो फेसआ मोनलांनानै बे कारेन्ट बाल्बा जोंहैगोन, मिथिबायना लोगोफोर? दा नै बेबो जोब्बाय जोंना। दानिया जोंनो मा नांगौ? साप्लाय नांगौना जोंनो। दानिया साप्लायनि थाखाय नैबे जाहैबाय फेस खाना लादों आङो, मोननैबो गोजाखाय। नैबे जाहैबाय निउट्रेल, बेवहाय खाना लायाखै आङो, माने बे निउट्रेल लोगोफोर। दा फेसखौ जों बहा साप्लाय होगोन होननानै बुङोबा लोगोफोर, जोङो सुइसनि गाहायनि जेनाखि टारमिनेल दंना, बे सर्ट होनाय बेयाव जों लागायनांगौ। जों बेयावबो लागायनो हागोन, बेयावबो लागायनो हागोन, बेयावबो लागायनो हागोन। जिखुनु सुइसनि गाहायनि टारमिनेलावहाय जोङो फेसखौ लागायनांगौ, मिथियोना लोगोफोर? बे जेनाखि फेस, बे खानाय नुदोंना नै, बेयो जाहैबाय फेस। दा जोङो बेखौ गाहायनि जिखुनु टारमिनेलावहाय जों लागायनांगौ ना। दानिया निउट्रेलखौ जों दाना बहा लागायगोन? जोङो निउट्रेलखौहाय जोङो नैबे सकेटआवबो लागायनो हायो, नैबे सकेटआवबो लागायनो हायो। नैबेथ' जों लागायनो हाया, दा बे मोननैबो माने फेससो नालाय, बे सिरिससो नालाय, बे मोननैजों सर्ट होबासो जोंगोन नालाय बेयो। दा जों ओंखायनो नैबेजोंहाय सकेटनि मोनसेजों जों लानोसै निउट्रेलखौ। नुबायना लोगोफोर, जोंना सार्किटआ कमप्लिट जाबाय। दा बे सार्किटआ बोरै बोरै जादों होननानै बुंबा नै गाहायनिखौ फेसखौ जों गाहायावहाय होजोब्बाय नै, ओमफ्राय नैबे सुइसनिखौथ' जों मिथिखाबायना, गोजौनि सुइसनि गोजौनि टारमिनेलनिफ्राय जोंहाय लानांगौ, जों सुइसखौहाय फेसआव होनांगौ जोङो सुइसखौ जेब्लायबो। ओंखायनो जोङो गाहायावहाय लुप खालामजोबनांगौ थारखौहाय। दा खायसे खायसे इलेक्ट्रिसियाना गोरोन्थि मावो। दा बे जाहैबाय जोङो नैबे गाहायनि जेरै लुप खालामनाय, बे लुपआवहाय जोङो 1 mm 0.75 mm बिदिखौनो लुप बानायलाबायो। दा बेबायदिखौहाय लुप खालामनाङा लोगोफोर। दा जोङो बेवहाय मा खालामनांगौ, 1.5 mm नि थारखौसो जोङो बेखौ लुप खालामथारनांगौ, मिथियोना लोगोफोर? जोंनि जेनाखि नैबे गाहायावहाय सुइसनि गाहायाव जों सर्ट होगोन ना, बेखौ 1.5 होजोबथारनांगौ, मिथियोना लोगोफोर? बे नैबे सुइसनि जेनाखि बेखौ नुदोंना, बे सुइस होदोंना, बे सुइसनिफ्राय बे सकेटआव फैनाय बेखौबो जोङो 1.5 mm नि वायारजों खालामथारनांगौ, मिथिबायना लोगोफोर? जोङो 1 mm बा 0.75 mm जों बिदिनो खालामनाङा, मिथिबायना लोगोफोर? बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा जायफोर न'आव खालाम होगोन बेखौबो एसे नोजोर होबानो जाबाय आरो बुंनानै होबानो जाबाय। जोंना जेनाखि लुप खालामगोन बे लुपआ 1.5, बेनिफ्राय देरसिनबाबोथ' जेबो नंला, मोजांसिनसो जाहैबाय। देरसिनबा जोंना खमथारावहाय 1.5 mm नि वेटजों जोङो लुप खालामनांगौ, मिथिबायना लोगोफोर? दा आं बेखौ टेस्ट खालामनानै देखायनोसै नोंथांमोननो। दा नायदो, नैबेथ' भल्टमिटार जाबाय, भल्टमिटारा गाज्रि जाबाय। दा बेखौ बोरै लागायो होननानै बुङोबा बेखौबो पेरालाल जोङो बेयाव निउट्रेल मोनसे फेस मोनसे हाबबानो बे खामानि होगोन, मिथिबायना लोगोफोर? बेयाव जिखुनु मोनसे फेस होदो, मोनसे निउट्रेल होदो, होमबानो बियो खामानि होगोन, मिथिबायना लोगोफोर? जोङो माबाखौहाय भल्टमिटारखौ पेरालालावहाय लागायो, बे कारेन्ट हल्डारखौ जेरै लागायदों बेबायदि लागायबानो बेबो जागोन। दायो नै खनसे नोजोर होदो, आङो खनसे उननि केमेरा देखायनोसै। नैबे जाहैबाय गाहायनि टारमिनेल, बे जाहैबाय गाहायनि टारमिनेल ना बियो, नैबे बे सुइसनि गाहायनि टारमिनेल, बेखौ जोङो सर्ट खालामबाय। बिनि उनावहाय बै सुइसआवबो जोङो लांनो थाखाय बिनिफ्राय मोनसे थार लानानै नै जोङो गाहायनि टारमिनेलावहाय जोङो सर्ट हैबाय। नैबे नै गाहायाव जोङो सर्ट हैबाय। बिनि उनावहाय जाहैबाय सकेटनि सुइसखौ जों बोरै लागायगोन? दा जोङो सकेटनि सुइस लागायनो थाखाय जोङो सुइसनि गोजौनि टारमिनेलनिफ्राय लानानै जोङो नैबेहाय नुदोंना, नैबेहाय नैबेहाय जोंना लिरनाय दङ एल, नैबेयाव लिरनाय दङ जोंना एन, मिथिबायना लोगोफोर? होमबा जोङो मा जादों बेहाय एलावहाय होथारनांगोन, मिथिबायना लोगोफोर? जोङो जेनाखि सुइस जों बेखौहाय एलावहाय होथारनांगोन, मिथिबायना? नैबेहाय होनो नाङा जोङो, सोरबा सोरबा ओरै खाथि खाथि होनो हायो, नैबायदि खाथि खाथि फारसेथिंजायना खाथि खाथि गोलैयो, खिन्थु फारसेना ओरैहाय गोजानावसो थांगोन दे लोगोफोर, बे खाथि खाथि जाया, मिथिबायना? बेखौहाय नोजोर होबानो जाबाय। नैबेलाय नै बेनाबो खाथि खाथि जादों बेना, माने नैबेलाय नै नैबे जाहैबाय एल, नैबे जाहैबाय एन। दा नैबेखौ एसे नोजोर हो, नै नैबे जाहैबाय जोंना सिरिसनिसो दे, सिरिसनि। दा बेजों बेजों सर्ट होबासो कारेन्टआ जोंगोन। नैबे जाहैबाय कारेन्ट बाल्बनि, जोंनि जेनाखि बाल्ब, बाल्बनि बे फेस जाहैबाय। बियो जोंनि बाल्बनि फेस। दा बाल्बनि फेसआ नै बेनिफ्राय मोनगोन जोङो। बेनिफ्राय डाइरेक्ट थांबाय नै लाइना। बेनिफ्राय खारनानै जों जेब्ला बेखौ ओरै मोननैजों सर्ट होगोन, होमबासो बिनि फेसआ ओरै थांनानै ओरै जोङो निउट्रेलावथ' जोंना नै नैबे जाहैबाय निउट्रेल। निउट्रेला नै बेजों बेजों सर्ट खालामबाय जोङो। नै निउट्रेलजों निउट्रेल सर्ट खालामबाय जोङो। ओमफ्रायहाय कारेन्ट बाल्बनो जोंनो निउट्रेल नांगौ नालाय, जोङो नैबेनिफ्राय निउट्रेलखौ हरबाय। नै जों बेनिफ्रायबो हरनो हायो, बेनिफ्रायबो हरनो हायो, मिथिबायना लोगोफोर? ओमफ्रायहाय जोंनो साप्लाय। दानिया साप्लाया जाहैबाय जोङो मानिफ्राय लागोन होननानै बुंबा, नैबे जाहैबाय जोंना नैबे साप्लाय। नैबे खाना दोनदोंना आङो, बे खाना दोननाया जाहैबाय फेस, नैबे जाहैबाय निउट्रेल, मिथिबायना? बे फेस, बे निउट्रेल। दा जोङो फेसखौ बोरै साप्लाय होगोन होननानै बुङोबा, जोंनि जेनाखि सुइचनि गाहायनि टारमिनेल, जों बेयावबो होनो हागोन, बेयावबो होनो हागोन, बेयावबो होनो हागोन। जिखुनु सुइचनि गाहायनि टारमिनेलाव जोङो फेसखौ सोनांगौ, मिथिबायना लोगोफोर? साप्लाय बे साप्लाय मेन लाइना बेनो जोंना। ओमफ्रायहाय निउट्रेला जाहैबाय जोङो नैबावबो होनो हायो, बेयावबो होनो हायो। जिखुनु बेयाव मोनसेयाव, मोननैनि गेजेराव मोनसे होनो हागोन आरो ना। दा बेनो। दा जोङो बेखौहाय टेस्ट खालामनानै नायसै जादोंना जायाखै। नोंथांमोना नायबानो जाबाय। दायो लोगोफोर, बेथ' कमप्लिट जाबायना? बे बेनि सुइच, बे बेनि सुइच, बे बेनि सुइच। दा जोङो नैबे जाहैबाय जोंना सेरिसनि जोंना लाइट। दा जों बेवहाय बेसेबां वाटनि बाल्बखौ सोगोन होननानै बुङोबा, 100 वाटनिखौ सोनांगौ दे लोगोफोर। 100 वाटनि सोआबा जानाय नङा। जोङो 100 वाटनि बाल्बखौ जों बेयाव सोथारनांगौ, मिथियोना लोगोफोर? होमबासो जोङो वाइन्डिंनि जोंनि जेनाखि नायनांगौ दङ, जों बेखौ होमबासो मिथिगोन। जोङो बेवहाय बै जेनाखि 9 वाटनि बे लाइट गुफुर थायोना, बेखौ सोबा जों मिथिनायानो नङा, माने एखेयानो जोंगोन बे। दा जोङो बेखौ मा खालामगोन लोगोफोर? सर्ट खालामबासो जोंगोन दे, मिथिबायना? बेयो दा सर्ट खालामबासो जोंगोन बेयो। दा आङो बेखौ नै सर्ट खालामसै। बेखौ नै बिसोर मोननैजों जोङो सर्ट खालामनानैसो होनांगौ बेना, होमबासो जोंगोन बेयो। दा नै होमबासो जोंगोन बे, मिथिबायना लोगोफोर? खिन्थु जों बेखौ सर्ट खालामनो हानाय नङा। मानो होननानै बुङोबा, बे जाहैबाय पेरालालाव दं, बे सिरिसाव दं। जों बेखौ सिरिसाव दंनायखायसो जोङो बेखौहाय सर्ट खालामनो हादों, मिथिबायना लोगोफोर? बे सिरिसाव थानायखायसो जों बेखौ सर्ट खालामनो हादों। जुदि बे पेरालालाव दंनायबा जों बेखौ सर्ट खालामनो हानाय नङामोन, मिथिबायना लोगोफोर? दा जों बेनि गेजेरजोंहाय फांखानि जेनाखि कयल, जों बेखौ नायनो हायो। आं दा फांखानि कयल मोनसे नायनानै देखायनि। आंनाव फांखा मोनसे गाज्रि जाना दंफैयो, दा बेखौ आं देखायनो र'। दायो लोगोफोर, नै आङो बेखौ रेडि खालामना लाबाय। नै नैबे जाहैबाय जोंना सिरिसनि ना, बे सिरिसाव सोना लाबाय आं नै बेखौहाय। दा बेयो मा जागोन? मोननैजों सर्ट खालामबासो जोंगोन, मिथिना लोगोफोर? नै मोननैजों सर्ट खालामबासो जोंगोन। दा नैबे जाहैबाय फांखाया मोजां ना गाज्रि जों बेखौ मिथिया, बिनि कयला मोजां ना गाज्रि जाखो जों बेखौ मिथिया, नाथाय फांखाया गिदिंला आरोना। दा जों बेखौहाय माबोरै नायगोन? सिरिस टेस्टिं मडनि गेजेरजोंहाय। दा सिगाङावनो जोङो जिखुनु मोनसे थाराव फोनांगोन। दा बेयाव फोनांगोन जों। दा नै मा जादों? गिदिंदों ना फांखाया एसे, माने बे बेजों मोजां जाना दं, मिथिबायना लोगोफोर? दा नुबायना? दा बेजों लाइटआबो एसे जोंदों, ओमफ्रायहाय फांखायाबो एसे नै गिदिंदों, माने आवाज खोनादों ना होननाय, माने बे खयला मोजां दं। दाना बेजों नै बेजों नायसै। नै जोंना दाना नायबाय, नै बेजों बेजों माने जेबो लाइटबो जोङाखै, जेबो फांखायाबो आवाज जायाखै। माने नैबे मोनसेनि जेनाखि कयल, बे कयला गाज्रि जाना दं, मिथिबायना लोगोफोर? दा बेजोंबो जों चेक खालामबावगोन। नै बेलाय नै दा माने बे गाज्रि जाना दं। नै दा बेजों बेजोंबा जागोन बे। नै बेलाय बेजों बेजोंबा जोंगोन, खिन्थु बेजों बेजों जोंनाय नङा। नै बेलाय नै बडि दंना गैया जों नायनो थाखाय जों बेयाव होदो, जिखुनु मोनसे थाराव होदो, होदो, ओमफ्राय बेयाव होदोलाय बडि, होदोलाय बेयाव होदोलाय, ओमफ्राय मोनसेखौ बडि होदोलाय, बिदि जों बिदि नायनांगौ, मिथिबायना लोगोफोर? होमबानो जोङो फांखानि कयला गाज्रि ना मोजां होमबानो जों मिथियो। आरो आंनाव मोनसे फांखा मोजां दंबावो, फांखा मोजां आरोना, न'नि फांखा, बेखौ आं खोन्थानि। नै बे फांखाया मोजांसो, मिथिबायना लोगोफोर? बे फांखाया जेबो जायाखै, मोजाङैनो दङ बे फांखाया। दा बे फांखाखौहाय आं नोंसोरनो देखायनि मा कन्डिसनाव दङ। मोजाङैनो दं बे, मिथिबायना लोगोफोर? दा बे मोनथामबो थारजों जोंजोबगोन। नै बे बिदि जोंबायना, दा बेजों बेजोंबो जोंगोन बे। नै ओमफ्राय ना हनै एसे खम जोंदों ना, मोलेले जोंदों नै। ओमफ्राय बेजोंहाय एसे नै खमसिन जोंसिनदों बेजोंहाय, नुबायना? होमबा बे माने बे फांखाया मा होनदों? बे फांखाया मोजां। दा जों जिखुनु जोङो हो, नै बेजोंहाय एसे बारा जोंगोन, ओमफ्राय नै बेजोंहाय बेलाय लासै जोंबोबाय। हनै बेलाय लाइटआवहाय नाय, होमबा नुगोन नोंसोरो बे माने बे फांखाया मोजां, मिथिबायना? ओमफ्राय बडिखौ नायनो थाखाय जोङो बिनि वायाराव होदो, ओमफ्रायहाय बडियाव होदो। नै ओमफ्राय जों बेखौ होदोलाय, बडियाव होदोलाय, बेयाव होदोलाय, बडियाव होदोलाय, माने लाइट जोङाखै, माने बे बडि टाच गैया। बे माने फांखाया मोजाङैनो दं आरोना, मोजां कन्डिसनावनो दङ, मिथिबायना? दिनैहाय नोंथांमोनहा सिरिस टेस्टिं बर्ड बानायनाय आरो फांखानि जेनाखि कयलनि टेस्टिं, बेखौ दिनै नोंथांमोनहा नुनो मोनबाय आंनि भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ फल' खालामना लाबानो जाबाय। आरो इउटुबाव नायदोंबा अननानै साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय। गोजोन्थों।